गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो जय हिन्द बाव। दिनै आं मा भिडिअ बानायदो लोगोफोर एसे मिनिनो ओंखारदों आं गावखौनो माने भिडिअआ माने बानायथाव जाथारामोन आरो ना नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय खोमा माने आं लकेल बिरियानि माने आंनि हाबायाव माने बिरियानि जाहोगोन आरो संना जाहोगोन अब्ला आङो बिरियानिखौ बोरै सङो लकेल बिरियानि नोंथांमोना आंनिफ्राय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना सोरबा सिख्ला लोगो नोंथांमोना बिरियानिखौ न'आव बोरै संना जानो हायो लकेल बिरियानिखौ बोरै सङो बोरै संनांगौ आंनिफ्राय सोलोंनानै लानो हागोन आरो आंनि फंबायमोनाबो सोलोंनानै लानो हागोन मानो होनोब्ला गार्लफ्रेन्डफोरखौ जाहोनो बा निजिनि हिन्जावखौ संनानै जाहोनो हागोन आरो आं मानो थाखाय बेखौ बानायदों माने सानफ्रोमबो माने मोनसे टाइपनि भिडिअ बानायबाय थायोना अब्ला दिनै मायबा मोनसे आरो ना इन्टारेस्टिं मानो होनब्ला जोंना बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ नुवाखै अब्ला गासैबो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरानो मेक्सिमाम माने इउटुबावनो माने संनाय जानाय संनोथ' रोंगोन ना रोङा जों बेखौ मिन्थिला आरो बिसोरथ' सानफ्रोमबो संना जाखाग्रा नङा जों बेखौ बुंनो हाखाय नंना नङा नाथाय इउटुबनि थाखाय भिडिअ बानायो बिथांमोना एक्ट्रेसफोरा अब्ला मालाय बिसोरनि संनायफोरखौ नायसियो नंना नङा अब्ला आंबो दिनै नोंथांमोननो लकेल बिरियानि आंनि हाबायावथ' आं बिरियानि जाहोखागोन माने आं बिरियानि ओमफ्राय अमा पर्क बिदि जाहोगोन आरो माने बिरियानि अमा कारि बेनिफ्राय मा बिरियानि लकेल बिरियानि संना जाहोगोन बिनि थाखायनो आं दा बिरियानिखौ बोरै संनांगौ नोंथांमोना आंनिफ्राय नायना लानो हागोन आरो आं बिरियानि संनो रोंगौ नोंथांमोननो आं देखायगासिनो दोङो एकदमबारे लकेल बिरियानि अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बे भिडिअखौ बानायनो थाखाय आंखौ गाज्रि मोननाङा जास्ट ओरैनो आरो माबा मोनसे इन्टारेस्टनि थाखाय आं बानायदों अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै माने जों 6 जन मानसिनि बिरियानि बानायगोन आरो ना 1.5 किल' माइरं हा ओमफ्राय नै रिफाइन एसे होबाय नै थाव एसे होनांगौ दे आरो बिरियानि बानायबा अरा बुरजा जोंनाङा दे एसे खम जोंनांगोन बांद्राय जोंबाय बेनिफ्राय नैखौ नायना ला मा होखो लं इलाइचि बेखौ एसे होबाय बेनिफ्राय बानलुखौ माने हाखावनांगौ दे नै बिदि हाखावनांगौ बानलुखौ हा बानलुबो होबावबाय बिरियानि चिकेन बिरियानि ओमफ्राय पियासखौ जोङो माने 250 ग्रामनि एसे बारा होदों आरो ना पियास होबाय नायलांबाय था नोंसोरो न'आव बिरियानि संना जानोब्ला सोरबा नोंसोरनो खोन्थालांगासिनो दं आरो दैखौ बेसेबां होनांगौ माने ए टु जेड आं देखायलांगोन दे नोंसोरनो दे सोलोंनानै ला माने पियास सायाव संख्रिबो होबाय आरो एसे ना थोड़ा दे ज़्यादा भी नहीं होना चाहिए ना रखो लोगोफोर नै टमेट'बो होबावबाय ओमफ्राय मोनसे बुस्थु थालांदो आरो र' बेखौबो होगोन लोगोफोर नै आरो बे अदरक लहसुन हा बेयो सामब्राम गुफुरजों माने हाइजें अदरक नायदो लोगोफोर नै नायलांबाय था जों बेखौ मोनहोगासिनो दं आरो ना आं देखायलांगासिनो थागोन फारसेनिफ्राय लोगोफोर नै पुदिना होबाय ओमफ्राय दुनिया पत्ता पुदिनाबो दुनिया पत्ताबो हा मोननैखौबो होबाय आरो ना पुदिना थायोबा गोथावसिन जायो बेखौ जों मोनहोजोबगोन हा मोजाङै नायबाय थादो जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर दै दैयाव गाइखेर गोखै बेखौ होनांगोन लोगोफोर बांद्राय नङा एसे बानो जागोन आरो ना लकेल बिरियानि नायबाय था नोंसोरो ओरैबायदि गोथाव जागोन लासै न'आव संना जा लोगोफोर बेखौ एरबायानो था खालामनो नाङा एरबाय थानांगौ हा लोगोफोर नै बेदरखौ होबाय दा चिकेन बिरियानि ना माइरंखौ होथ'वाखै नोंसोर नायलांबाय था आरो ना अब्लासो बुजिजोबगोन नायजोबाबा बुजिनाय नङा बेनिफ्राय नै मसाला होबाय कौन सा मसाला ये मिर्ची मसाला ज़्यादा नहीं देना कम खाना है मिर्ची मसाला होबाय नै बेदरनि सायाव आरो होनो दंबायो ये कौन सा हल्दी मसाला हल्दी नहीं धनिया मसाला ये धनियानी मसाला धनियानी मसाला
और कौन सा चिकन बिरयानी ना बिरयानी मसाला दो इतना नहीं देना थोड़ा कम करो मेरा बॉडी सत्यानाश हो जाएगा आपका बॉडी मेरा भाई भी नहीं है और नमक कम दिया था मैं हाँ पूरा हिसाब जानांगोन दे लोगोफोरनो माने बिदि खामगोन बेखौ खामनो होनाङा ना एरबाय थानांगोन होनो गोनां जेबो गैला होजोबखाबायानो लोगोफोर बे बेदरा आदा मोननांगोन आरो ना आदा मोननायनि उनाव जों माइरं होसिगोन बेयाव नायलांबाय था बिरियानि संना जानोब्ला एरबायानो था लोगोफोर एरबायानो था बेखौ खामनो होनाङा एरबाय थानांगोन आरो बेदरखौ बांद्राय फिसा फिसा गोदानाङा बिरियानियाव गोबां एरनांगौ जायो लोगोफोर नैला दा जोंनिया बिरियानि माइरङा बेनिफ्राय दैखौ बेसेबां होनांगौ आं बेखौबो दा नोंसोरनो फोरोंबावनांगोन नैला बे जाबाय बिरियानि माइरं लोगोफोर माने बेदरा आधा मोननांगोन दै मोनथारलायनाङा एसे ग्रेभि टाइपनि माने माबा जानांगोन हा बे एसे मोनबावनांगोन दासो होदो बेनि उनाव आं खोन्थिलांगासिनो दङ लोगोफोर नैला दै होनो गोनां जाबाय एसे दै होबाय एसे मग मोननै दै होबाय हा बे टिफिनजों मोननै दै होबाय बे टिफिनजों मानो मोननै दै होदो मिथिबाय ना बेखौ खोन्थागासिनो दङ आङो आयौ माने जोङो माइरंखौ सुना लादों आरो माइरङा बेसेबां नै जों बे टिफिनजों जोङो मोननै आराय होबाय हा आराय देदिया माने मानो होनब्ला बेजों माइरङा बुजिदों ना मा बुंनाय दङ माइरङा बेजों समान समान मोनसेबा दैया बेजों मोननै जानांगौ लोगोफोर खेबसे बुंबावनोसै आङो बिरियानि संनोब्ला माइरङा नैजों समान जागोन आरो टिफिनजों फुल लाबा दैया बे टिफिन बायदि डाबल जानांगौ माने अब्ला जोंनिया मा माइरङा बे टिफिन मोनसे आरो आदा मोनसे बेनि थाखायनो जों बेयाव मा खालामखो दैखौ आराय नैदो आरायटा माने मोननै आरो आधा होबाय माइरङा देरता नालाय बेनो आरो दै होनाया मिस जायोब्ला भाई बेयो ओरैबायदि भुल जागोन मिस्टेक जागोन आरो ना बेनिखायनो आङो बुजायना होखाबाय जास्ट दै होनाया माइरंनि डाबल जानांगौ गिलाससे माइरंबा गिलासनै दै जानांगौ अब्ला नोंथांमोना गासैबो बिरियानिखौ बोरै संनांगौ बुजिखाबाय खोमा जों दा माइरं होथ'वाखै नै बेदरखौ फोमोनबावो आरो लोगोफोर नै माइरङा ना दय आं नैदो बुजायना होदोंमोन ना नै ओमफ्राय जों माइरंखौ दसे सोमना दोननांगौ माने बिरियानि जिथु माइरं ना बेखौ 15 मिनिट बा 10 मिनिटसो बेखौ बेदरखौ संबाय थाबाय बेखौ सोमनानै दोनबाय था नै आं देखायगासिनो जोबथ'वाखै लोगोफोर नायनानै ला बेदरखौ मोननो थाखाय जोङो खोबबाय आरो अरखौ बारा होनाङा दे बिरियानियाव लोगोफोर नै गोदौबाय बेखौ जों गोदौनाया लासै माने खोबना दोनदोंमोन लोगोफोर नै जोंखौ मोजां गोदौबाय हा बे भिडिअ'आव जेरै नुबोदो बिब्दिनो बानाय हा आं जेबो एक्सट्रा माबा बानायाखै बेयाव ग्रोब ग्रोब नै गोदौ होबाय जोङो दसे मोजाङैनो माइरं होनो सम जाबाय हाबायाव जाहोनांगौ ना आङो बेनिखायनो नै लोगोफोर माइरंखौ होबाय जोङो हेल' देथ' माइरं होबाय नै बेनो जाबाय चिकेन बिरियानि दा मोननैखौल' नायनांसिगोन आरो खामानि दंबाय लोगोफोर बेयाव आरो लास्टाव ओरैबायदि डेन्जारास रेड जागोन नोंसोरो माबा मोनसे बुस्थु दंबायो आरो ना लास्ट टाइमावनो एरबाय जोङो आरो बेसेबां गोबाव थानांगौ आं बेखौबो खोन्थागासिनो दङ Very nice, tasty local biryani. Local I like biryani. it. Wonderful style and tasty. Local biryani. Yeah. Umre Kant local biryani. लोगोफोर बेथ' माने नोंसोर संख्रिखौ टेस्ट खामै होबाय थादे खेबसेनो होना लाना होनखादां संख्रिया बुरजा जाबा सेसखा आरो आं नोंसोरनो बेथ' मसाला बिरियानि आं नोंसोरनो दम बिरियानि देखायबावगोन मालाबा हायद्राबादनि मसाला गैयालासिनो दम बिरियानि हा चलो मारा उसको टक्कर
लोगोफोर नाय नै रानगासिनो दं जाथारसिगोन मानो होनबा बिरियानिया बिराद इजि ना ओंखाम बेदर संनायनिफ्राय आंनि हाबायाव चिकेन बिरियानि भेज बिरियानि लोगोफोर लकेल मोनथारसिगोन लोगोफोर मोनहां जोबथारसिगोन नै रानबानो गैला बेनिफ्राय आरो नायनो लागा दंबावो फंबायमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन नायलांबाय अरा बुरजा जानाङा लोगोफोर अरा बुरजा जायोबा मा जागोन दैया थाबनो राननानै माइरङा गोथां जागोन नै मोनथारसिगोन देना थोड़ा मैं चेक करता हूँ थोड़ा सा रुको वाह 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 ओहो सलिड लोगोफोर नै आरो मा होबावदो जोङो पुदिना आरो दुन्दियाखौ जों लास्टाव एसे होबावबाय गोथाव जाखाबाय थोड़ा कच्चा है अभी चावल नाय लास्टाव आरो खामानि दंबावो लास्टाव एरबाय थानांगोन नङाबा खामजोबलांगोन लोगोफोर नै लोगोफोर नायनानै लाबो नै मा होनायदों माने मसाला बिरियानि नालाय लकेल नै जों घी होबावगोन एसे नै घी एसे घी होबानो माने मोदोमगोन खोब्बाय बेनिफ्राय नायदो नै बे माइरङा मोनथाराखै दे एसे गोराहां मोनां अबस्थायाव दङ हा बेनिफ्राय मा खालामगोन नाय नोंसोर नै नायदो नै बे अरखिखौ मानो सायाव होखो नायदो अरखिखौ सायाव होबा माने मा गोजौनिया बे बाराव अरखिजों मोनसिगोन हा ओमफ्राय सिंनियाथ' बेनि धाबदो सिंनिया मोनसिगोन बेनि लास्टाव माने माइरङा मोनहां गोराहां माने अबस्थायाव जों मा खालामखो दा अरखिखौ बख'नानै मा खालामखो जोङो सायाव होबाय आरो सिंनिया सिंनि धाबजों मोनसिगोन ओमफ्राय गोजौनियाथ' मोनहैनाय नङा नालाय ओमफ्राय गोजौनि धाबजों दा सानिया मोनसिगोन बुजिबायना लोगोफोर ओमफ्राय आं दा दसे उनाव नोंसोरनो देखायसिगोन बे बिरियानिया मोनगोन ना मोनाखै गोथां जानायनि जेबो चान्स गैया बेवहाय नोंथांमोना न'आव संनानै जानो हागोन आरो ना सोरबा हिन्जावफोरखौ जाहोनो हागोन गार्लफ्रेन्डखौ संना जाहोनो हागोन सोरबा हौवाखौ जाहोनो हागोन बयफ्रेन्डखौ संनानै जाहोनो हागोन लकेल बिरियानि नायदो लोगोफोर दिनैनि बिरियानिया बेयावनो माने जोबथि जाबाय बेखौ खै मिनिट दोननांगोन 15 मिनिट दोननांगोन हा माने 15-20 मिनिटसो दोनगोन जों बेखौ 15 मिनिटआ एकदमबारे बास बेयावनो 15 मिनिटआव बोखारनानै आं नोंसोरनो बिरियानिखौ देखायसिगोन आरो ना लोगोफोर नायदो बोरै जायो लोगोफोर नायदो नै वाव नाय नै लोगोफोर माने गोजौआव अरखि होबायना नै खामलायदो बापावो तामान टेस्टि आरो देखायगासिनो बेदरखौ बोरै जायो लोगोफोर नायनो हासिगोन नै खामलायदो ना नै बेदरा नायदो नै चिकेन बिरियानि जाबाय लोगोफोर नायदो बोरै जाखो नै ओरैबायदि टेस्टि जाखाबायना बे नाय आं नोंसोरनो देखायो नै अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर जय हिन्द